गिबि गिबि खुलुमबाय जे एक्सबिएलटि मेमरियेल पार्क दिनैहाय जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि सार बा जोंनि बिपिएफ राजनिति दोलोनि सरकार जानाय गोदानै जानाय लोगो लोगोनो दिनै बे मेमरियेल पार्कखौ गायसनबाय। दिनै खुब रंजाथाव दिन होननानै जों बुंनांगोन। मानो होनोबा दिनैनि जे परिबेस, दिनैनि जे बे थासारि बेखौ बिथांमोन बा एक्सबिएलटिफोर बिथांमोननि गोसो मोदोम जिउ होनानै बावसोमलांनानै दिनै मुंख्लं जालांनायफोरनि बेवहाय 100% बेवहाय कन्ट्रिबिउसन दं। मानो होनोबा थांनाय गोबाव सम जे आन्दलन, बे आन्दलनजों जड़ित जानानै बिथांमोना दिनैनि बे बिटिसिनि जे महर बेखौ बिथांमोननि 100% कन्ट्रिबिउसन दं। दा बेनि असिलायैनो दिनै बिथांमोनखौ गोथां महरै बा गोथाङै दोननो बिथांमोननि जिउ जारिमिनखौ गोथाङै दोननो थाखाय दिनै बे थांखि, बे उद्देश्यजों दिनै बे मेमरियेल पार्कखौ बानायनाय जादों। आसा खालामदों निस्सय फैबाय थानाय जेनेरेसना बिएलटि होनोबा बा बिएलटिआ मा जिनिस, बिएलटिआ सोरमोन, बिएलटिआ मामोन, मा थांखिजों बिएलटिखौ बानायनाय जायामोन, बेखौ निस्सय जोंनि इयुन जोलैया बे पार्कआव हयथ' फैनानै मा होननानै सोंथि सोङोबा निस्सय जों बयबो मिथिनो हागोन। बे असिलायैनो जोङो दिनैहाय बे मेमरियेल पार्कखौ बानायनाय जादों आरो खुब गाहाम जादों, खुब मोजां जादों, बाख्नायथाव। आंबो बिटिसिनि सासे इएम हिसाबै बा बिटिसिनि सासे नोगोरारि हिसाबै आङो गिबि आरो फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ आङो साबायखर बावदों। माबायदि फेसिलिटि जागोन बेयाव दावबायफैनो हानाय माबा मोनसे साजायनाय डिजाइन खालामनाय? बेवहायथ' साजायनायाथ' साजायखागोन। मानो साजायनो, दानि आधुनिक जे पार्क बेखौ जोङो बानायगोन। मानगोनां हाग्रामा महिलारि सारा एसे सिगां बिबुंथियाव बुंखाबाय 30 कौटि थाखानि बे मोनसे पार्क जागोन। दा सिगां किस्ति हिसाबै, सिगां इनस्टलमेन्ट हिसाबै 10 crore बेवहाय सेंसन होनाय जाबाय। खुब गाहाम जागोन होननानै जों मिजिंथिदों।